खुलुमबाय स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि रायजो गोदान सिक्सा सेतु अखम एपखौ सोलोंथाइ बिफाना लन्च खालामनायखौ लानानै नर्थ इस्ट दुम्बाजार गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्रफेसर बसुमतारीनि बिबुंथि नंगौ सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पिगुनि दैदेननायाव दिनै रायजोआव मोनसे गोदानै सिक्सा सेतु अखम मुंनि एपखौ हगारनाय जाबाय बे एपआव फोरोंगिरिफोर फरायसाफोरा फरायसालियाव थांदोंना थाङाखै गासैखौबो गोरलैनो मोनथिनो हायो लोगोसेनो फरायसालिनि लकेशन फोरोंगिरिया दिनै सुटि लादोंना लायाखै फरायसालि एनरलमेन्ट गासैखौबो फारि फारि मोनथिनो मोनजोबगोन बे एपनि गेजेरजों नाथाय बाथ्राया बेसोदि खायसे फरायसालिनि लकेशनफोरा गाव गावनि फरायसालिजोंनो गोरोबाखै बेखौ लानानै खायसे फोरोंगिरिफोरा जेंनायाव गोग्लैदों बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नर्थ इस्ट दुम्बाजार गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्रफेसर बसुमतारीया मा फोरमायदों जों आबुङै मोनथिना लानि दानिया फैदों नोंथांमोननो बिथाङा मा बुंदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोदों बे समाव गासै फरायसालिफोरनि जानानै गासै फोरोंगिरिफोरनि जानानै बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि जे मोनसे इनिशिएटिभ आसाम सिक्सा सेतु जे मोनसे पर्टेल जे दिनैनिफ्राय बेखौ लागु खालामबाय जे पर्टेलनि गेजेरजों जोंनि फोरोंगिरिफोरनि आरो लोगोसे स्टुडेन्ट्सफोरनि जे एटेन्डेन्सखौ अनलाइन केपचार खालामनाय जायो दा जानांगौ दिनै बे मोनसे पर्टेल खुलिनायजों लोगोसे मोनसे क्वालिटी अफ एजुकेशनखौ मोनसे ट्रान्सपेरेन्सि मोनसे लाइनावहाय लाबोनो नागिरदों आं सानो नैबे डिपार्टमेन्ट अफ स्कुल एजुकेशननि बे मोनसे कमप्रिहेन्सिभ डिजिटेल प्लेटफर्म जे एजुकेशन सिस्टेमखौ जे बिथांमोना स्ट्रिमलाइन खालामनो नागिरदों जों बेखौ बरायो नाथाय जोंनाव माखासे जे सुबिदा उसुबिदाफोर जों बेवहाय जों फेस खालामगासिनो दङ जे गिबि उसुबिदायानो जाबाय जोंहा बेवहाय माखासे फरायसालिफ्राव जोंहा दासिमबो जोंहा नेटवर्कनि जे इश्यूसफोर दङ आरो बेजों लोगोसे टिचार्सफोरनि जे प्रब्लेम्सफोर दङ मानो होनना बुङोब्ला जे नैबे अनलाइन जे एटेन्डेन्स केपचार जायो माने जे फोरोंगिरिया जे स्कुलावहाय बियो अरिजिनेलि बियो पस्टिं जादों बिनिफ्रायल' बियो जायो नाथाय जोङो नुनो मोन्दों गोबां टिचार्सफोरनि जे सर्टेजाव जे गोबां टिचार्सफ्रा जे एडजास्टमेन्टआवहाय बिसोरो दङ बिसोरो बे एडजास्टेड जे स्कुलफोरनिफ्राय बिसोर गावसोरनि जे एटेन्डेन्सखौ बिसोरो हरनो हाया नाथाय जोङो सानो जे बे फिसा फिसा जे इश्यूसफ्राबो बियो थाबैनो बियो मोनसे सल्भ जागोन होननानै जोङो सानो दा आङो बेजों लोगोसे बेखौ बुंनो हास्थायदों जे जों बेखौनो खावलायगोन गभर्नमेन्ट अफ बिटिसिखौ जे जोंनि जे माखासे इश्यूसफ्रा जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनिसिम जे बेफोर एड्रेस जायो मानो होनना बुङोब्ला निउ एजुकेशन पलिसि फैनायजों लोगोसे जोंनि प्राइमारि लेभेलावबो प्रि प्राइमारि 1 प्रि प्राइमारि 2 प्रि प्राइमारि 3 गासै जोंनि प्राइमारि सेक्सनावबो गासैहाय जोंनियावहाय 9थासो जोंहा मा जाबाय क्लासफोर जाबाय नाथाय फोरोंगिरिनि जे अनजिमाया जोंहा बेनो बे दा जोंनावहाय बांसिनै जोङो नन स्कलास्टिक पार्टआवसो जों बांसिन गोसो होनांगौ जायो जेब्लायबो जोंहा अफिसियेल खामानिफोर बांसिन जोंनाव फैयो दा जोंनावहाय बे स्कलास्टिक जे पार्टआवहाय जे फोरोंनाय पार्टआवहाय जोंहा माने टाइमा मोनसे लिमिटेड जानानै फैदों बेनिखायनो जों खावलायनो हास्थायदों जे बांसिनै जोंनोहाय जे स्कलास्टिक जे बिथिङावहाय फोरोंनाय बिथिङाव जोंखौहाय बांसिनै जोंनो सम जों जुदि जों मोनोब्ला जों खुब गोजोननाय मोनगोन मानोना जोङो जोंनि लोगो फोरोंगिरिफोरनिफ्राय जोङो खौरां मोनदों जे गोबां फरायसालिफोरनिफ्राय बिथां फोरोंगिरि सारमोना एबा मेडाममोना जे गावसिनि फरायसालिफोरनिफ्राय बिसोरो गावसिनि जे एटेन्डेन्सखौ अनलाइन बिसोरो केपचार खालामनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बेवहाय माखासे लकेशना मिलायाखै आरो बेजों लोगोसे जानांगौ माखासे टेक्निकेल इश्यूस आरो नेटवर्क प्रब्लेमफोर दङ जानांगौ दा आं सानो जे बेफोरबायदि प्रब्लेम्सफ्राबो इन डिउ कर्स अफ टाइम बेफोरो सल्भ जागोन होननानै आं फोथायो